haike belaikeno जों गायथ'ना हामबाय मारियो तामने होनबा जों पश्चिम बेलसरा एडिसि विलेजनि बिसिङाव खबजाक तिनगुरिया गामिनि जोंनि मामा दयाल बन्धु ब बेलायखे साक हामिया माने यागलक ताबु ब थंगारो खलायजाक ब बिनि साकसरि पेरालाइसिं जाक ब थंगारो खलायजाक बिनि दंना न'खौ करै आउन बागै तिनि बिनि बुफायुं आनि दारा बनो बिनि तंथाय जागा रिखा बनो तंथाय जागा रि माने यागल जों किसिसा जे मानसा चिनि पश्चिम बेलसरा YTF नि प्राइमारी कमिटी नि चिनि गरम गोनां चिनि प्रेसिडेंट प्रणजित कलय बिनि साकथार मुंबाई ते चिनि चेयरपर्सन बेलसरा एडिसि विलेज नि चेयरपर्सन गरम गोनां दा विकास बिनि साकथार मुंबाई ते जत पाल जत लीडर्स रो चिनि बोआग्रानि जे नाहारमुं ओ जे थानसानि मारिनो रगै तिनि जों जत फुङते बरक मा तो माने हाइफानो बरक जानजानि सामं दङ बाय ताबो आसे तंसो मालियान बागै बरक जानजानि नगनो फुङो जानजानि सामं मा थांबायका जों बेलायखे जों खाव तंथगो अमा हायके जों तिनि सिखन साखै जों जेमान साक जों न कासा ताङै रिमानि बागै जों बेलायखेनो जों खाव तंथगो ते चिनि दारानो बनो बेलायखे हामबाय माया फारो बो बेलायखे खाकुफुर माबाय बिनि बुता तंथाय जागा करिं तो माजरावो बो कासा पेरालाइसिं तो माजरावो बो चुगिया जरावो बनो तिनि तीन रगरिवै वा रगरिवै अमा हायके तिनि चुबाका आमन बागै बेलायखेनो जों हामबाय मारियो जों तिनि ओ चिकन सा चिनि जे नक तांमानि कासा ओ चिनि जा जे सामन बिसिंते जों अमनो जों स्राय के जों चिनि तिरफ्रा हास्तेने जत चिनि कुंथाय बारारंनो जों फुनुगुबो रिना मुचुङते साइमानि ना मुचुङते जत ननो जों कयनानो मुचुङो फारि ताकुब्र जों निने आनि ता हिनाय जेफ्रो जों चिनि चुगिया जरा ओ जरावो कासा चुगिया नुकुंनो कास जों जे मानसाक सालसाफानो स्राबसाफानो जानजानि सामुनो निजिनि नकनि सामुनो खिबैफानो जों फारि जों जत पालके चिनि चुगजाया दफा एबा चिनि गलगजाक दफा एबा साकसरि हामिया अंतमा जरा फारि जों तीन दफानि जत चिनि जों अरो कसा कुबुत गख्रां लायै जों फारि चुबालायान अबना आं तिनि जत आं तिरफ्रा हास्तेनि चिनि कुंथाय बारारंनो जों गबंना मुसुङो।